खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव धोन दौलत बांगोन। थाबथाना थानाय जेंनाया सुस्रांजागोन। मोजां सान। बृष राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि। नोंथांनि जिउआव गोबां जेंना जेंसि सोमजिगोन। गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। कर्कट राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जागोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। गाज्रि सान। तुला राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों सौदावनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम। वृश्चिक राशि। गावनि थांखिसिम सौहैनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गुबुननि मदद लानांगोन। धनु राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननो गोनां जागोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै समाजाव मुं गोसारगोन। समाजाव मोजां मुं मोनगोन। कुम्भ राशि। थांनो लुबैनाय गोजान जायगायाव थांनो हागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय मुवाखौ मोनफुंगोन। गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।